दा थांगासिनो आङो BTC-खौ नोंसोर सायावसो नायो हय लामाफ्राव फट' खेबजायो नाथाय सिङाव माबायदि बेखौ मिन्थिया आरोना बयबो नुफेराखै दा जाय खामानि मावदों बिसोरल' नुदों दा बेखायनो आं सिङाव थांनानै माखासे दिन्थियासै आरोना लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल दा थांगासिनो आङो BTC-खौ नोंसोर सायावसो नायो हय लामाफ्राव फट' खेबजायो नाथाय सिङाव माबायदि बेखौ मिन्थिया आरोना बयबो नुफेराखै दा जाय खामानि मावदों बिसोरल' नुदों दा बेखायनो आं सिङाव थांनानै माखासे दिन्थियासै आरोना आंबो माखासे खामानि मावनांगौ दंखायो सिङाव दा नोंथांमोननो नायबाय थादो आंजों लोगोसे नायबाय था आरोना लोगोफोर दा थांगासिनो आं BTC सेक्रेटारि अफिसाव सिङाव नुसिगोन आरोना नोंथांमोनाबो लोगोफोर आंजों लोगोसे दा नै नोंथांमोन एन्ट्रि जानोसै आरोना एन्ट्रि जानोसै नै जाबाय बेनो आरोना लोगोफोर थेङा जों नायनाया सिङाव हाबलांथारसै आय' ब्लेक गारि माला बायनो हागोनब्रा एथ' गिदिर गारि बेनो जाहैबाय एन्ट्रि जायगा गैला माथो जायगा गैला नैबाव दोनलाबायसै लाइट जोंग्राबो इन्ना गोजौना दिनैसो बिराद गोबाव उनाव हाबफैलायबायलै गेटआ बे जाबाय ओरै अफिस गोजौ दंबावो आरो सासे स्टुडेन्टखौ नुहुरो आरो बेनिफ्राय एसे गाखोफैबाय ओरै फारसेथिं दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैलायबाय गोजौआव सिगां ओरैनो गाहायाव बेरायनायल'मोन आरो गोजौआव बेरायाखैमोन थान्दाथारलै सिङाव लिफ्टजों गोसोबा लिफ्टजोंबो थांनो हायो जाना फैनो सान्दुं गोसा खामजोब्बाय